अखायाबो हाना होबायहाय आलासि जाहैनो गासिबो बायनो फैनाय लोगो लोगो माबायदि बिजावजालि लेंहरबाय नै जोंना बिजावजालिया थांगोन दोगो बिजावजालि ओइ नै बिजावजालि गेदेर संग्रायगाराव आरएस फेमिलि ओमफ्राय ओइथिं थांबाय नै ITBP नि आरो बिथाङा ओमफ्राय आनै थांबाय बिसोरो हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय दिनैनि ब्लगाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलां आरोना भिडिअआ जोबोद इन्ट्रेस्ट जागोन थ' नोंथांमोना जोबजासिम नायलां ओमफ्राय जोङो ज' जाजाय ज' बैसागोनि सा लोंखां इरिखां माने खुलुमस्रांलायबाय आरोना मानो होनब्ला जों ज' जाजायावनो खुलुमखानोसै होननानै नैबे बेवहाय आरोना खुलुमनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फै माबा खुलुमाराखैहाय आं सयथिबो बिब'लायखौनो इसोर भगवान ओइ हिनजावफोरनि मेलेमा खंख्ला जाजोब्बायलै सरखारनि थाखा नागिरनाय जानोसै माबा दंखला दंहैयो ना दुब्लियावसो दंहैयो जाहैदों मेदाम बियाव आरोना लोगोफोर खादेवनि एरखावग्रासो ओमफ्राय मानसि एरखावा आरो एरखावनाया नायदो नाय जोंना हायलो बिजावजालिफ्रा ओरैबायदि मोजां नै गावदों आं एसे गोजौसिन आंनो बिमासिन थाङा बिजावजालि मादाव आं लिडार खाबा आं लिडार थांलानो बियो मोखां नायलाय जाहैसैमोन बे खलखौनो माखौ थिनहरदों ओइनै आब'आ मा नाङा जानांगौ नै आब' गिदिर दे बे आब' गिदिर बे आब' खाथाया बायो इसोर भगवान हौवाया फिरफिलि सालायनानै जाहोनो हायानो जाहोनो हाया बेखौ नुवाखै माबायदि मरं खरं हाराल'सै नो लांदो आंनिखौ एसे होलांथारबाय आं गाबोननिफ्राय फुसिगोन जाहोगोन ना जाहोआ नोङो बन्दं गोलावथार नै बेवहाय मोनबाय नालाय समायबाय ना समायाबाबो समायखासिगोन थ' थांसै थादो बयबो ओमफ्राय मा बोरैबाथार हामदों एसे मुथामोन ना दे फुदु ओंखाम संलांनांगौमोनहाय बे संहैदो थांनानै अबेयाव ओंखाम संनांगौ फागै बिसिनियावसो आयौ हारसिं संनानै जानो हाया आंनानो सारा एखमबा आं बेयाव फैबा जायो रायजोफोर हेल' लोगोफोर ओइनै बिबोनाङा रेडि जाबाय जों बिबोनांनि न'आव आलासि जाहैनो नै गासिबो ओमफ्राय नै जोंना CRP सारनि मेदामा माबा थांला खोमा होनगासिनो दङ फाग्लि फिरफिलि गंसे दंबावोना बेवाइनिया जायगा थोगोन ओमफ्राय थोयो ओमफ्राय नै ओरै फिसाजो माइना ओमफ्राय जोंहा नै संग्राय गादावा रिल्स बानायबाय लोगोफोर मेदाम मानसिफोरखौ नेनानै गैला बेदर जानो लुबैनायनि एनार्जियानो गैला 12टा बारलायबाय जोंना आलासि जानाया ओरैजाय दङ जोंहा बाथाबारि गामिनि सिंगार हाय बहा थांनो नागिरदों खिथारो एसे बर' बाजाराव जों बैसागोनि आलासि जाहैनो थांनो ओंखारदों गामियाबा मा गामिथाय आं हास्रावबारि गामियाव जों ज' आरोना माने ज' लोगो मोनलायदों नालाय ओंखायनो ज' थांसिगोन आरो फिरफिलि गंनै लोगोफोर फिरफिलि गंनै आइ मेन' ओरै फैलाय मेन' फट' लानो ओरै फैदो दे फिरफिलि गंनै जोंना ओरैनो हरदो ओइथिं था फिरफिलि गंनै जोंना फिरफिलि आंहा CRP होनगासिनो CRPFसो नङा होनबा बावदों आरोना सरि लोगोफोर बिदिनो थांफ्राङो आरोना खुगाया दाबो गैया फिरफिलिखौनो स्टार्ट होआ दासिमबो सेन्स लोगोफोर खारबाय नै जोंना फिरफिलिया जोंहा बिबोनांनि गारियाव गाखोबाय ओमफ्राय नै ओरै दङ जोंना बिजावजालिफोर काजोल बुम ने बुम बहा थांनो आनैनाव आनैलाय आनै होन आनैनाव ओमफ्राय लोगोफोर फैनानै जोङो बर' बाजाराव आरोना जयैनो नैबे दख'नाखौ नायदों आरोना लोगोफोर दख'नायाथ' बिराद मोजां जोबोद फसायदों आरोना आङो मानो होनब्ला गरम सिजन फैबाय गरम बोथोराव बे दख'नाया बिराद मोजां जागोन आरोना गाननो थाखाय थान्दानो थ' नायदों आरोना जों लोगोफोर बेखौबो नायदों गुबुनखौबो नायदों आरोना लोगोफोर जोङो बेखौ फसायबाय नायनानै नांला नङाबा बोरो बुस्थुआ आयु आदे जाबाय
सफैबाय जों आइदै सफैबाय जोङो गामियाव आरोना माखासेया सफैयाखै दाबो जोङो सफैग्रोबाय हायालै बिबोनांजों आंना बेवाया बिबोनांजों हाया मेंबाय बिबोनां ओइ बिबोनां सना मेंबाय नामा होनदा मेंबाय एसे सफैबाय बे अन्थाइया मा न'नि ए अन्थाइ जमा जमा दंजोबो नै ओमफ्राय लोगोफोर नै फैदों गासिबो हुलि हुला जयैनो फैदों आरो लोगोफोर नै गासिबो नुनाय माने बिजावजालि गोजा सासेल' आनै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेवाइ बिबोनां हौवाफोर साथाम गासिबो हिनजावफोर गोजा आरोना लोगोफोर जोङो गथ' गथाय ज'यै बिबोनांनि न'आव सफैबाय आरो जोङो एम्फौ फाजा जानोसैलाय नै दहाय अमा बेदर खाजि जाखांबाय ओमफ्राय नै दा एम्फौ जानोसैलाय आरोना एम्फौ फाजा जागासिनो नै गासिबो खाजि जाखांनानै नै बेखौ जाबावनोसै आरोना नै लोगोफोर संग्राय गादावा आलासि जानायाव अमा बेदर गुदुं जानानै मोखां जागाजोब्बाय नै गोलोमफ्रुजोब्बाय माने बारबो गैया नै लोगोफोर जानायावसो ओमफ्राय मोखाङा आपेल फिथाइ बायदि गोजा जाजोब्बाय मा होनो बैसागु नामाव एसे लोंबाय लोगोफोर गाज्रि जामोन सानफ्रामबो लोंबाय थाया होनदो ओमफ्राय ओमफ्राय नै जोंहा दहायो जाखांबाय बेदर खाजि एम्फौ फाजा ओमफ्राय दा नै लान्स आरोना लोगोफोर नायबावदो नै भिन्दि करला फाजा ना फ्राय अमा बेदर सबायसो ना सबाय दाउबावसो खोमाहाय नै जानोसै जों नोंसोर लुगैनांला दे जाद' जाबायहाय नै लोगोफोर खबसे सोलाय गोनांनाव फैनाया खबसेसो जाना लानोसै आंबो गोदाङै नै mana जानो हाला नै लोगो आं गायबाय भिन्दि भाजा दङ अमा बेदर सबाय दं जागासिनो सासे ओमफ्राय लोगोफोर जाबाय बेदरखौ थिगसे जाबाय दे भाजियावनो प्लेटनै जाखादों आरो एम्फौ प्लेटसे ओमफ्राय ओंखामजों जाबावबाय लोगोफोर ओमफ्राय ओंखामखौ आं गायनानै जानो हायासै खिन्थु बेदरखौ जाबाय आरोना लोगोफोर गोदोनासिम मोनलायनाय जानाय मोनबाय आङो ओमफ्राय माने जोङो मैया बिराद मेगन मोदै जादों मानो होनबा लेट जादों उन्दुनाया 3थासो जालायदों ओमफ्राय दा बोरैबा निसा जाखादों बे गायकखौनो ओंखाम संबायना हायेन गायकनो ओमफ्राय बेनि थाखायनो गोबाव जादों आरो ओमफ्राय 3थासोआवसो उन्दुनो मोनबाय ओमफ्राय 3थासोआवसो उन्दुनानै 5थायावनो सिखारनाय जादों आङो आं 6थायावसो सिखारदों ओमफ्राय दा जि उन्दुनो थागासिनो आं दसे उन्दुसिगोन आरो सोरबा आलासि जानायाव उन्दुनो मोनो थांनानै अमा आदार रुनांगौ आं जारला गैला आंना इम्परटेन्ट माबा अमा आदार रुनाया गैला केन्सेल जाबाय नोंना अबाव हाबावनांगौ दा मोनायाव गैयाबा माखौ जागोन बेलेग होगोन सेमला ओइ नै बिबोनाङा लास्ट जाबाय लास्ट जों जाखांजोब्बाय दे बिबोनाङा लास्ट जाबाय मा अबस्था जाबावगोनथाय दाहायनिया थांनांगौआसो गैला मालाय बेहा एसे रेस्ट मोनबाय मैया मेगन मोदैनि एसे खोलांनो मोनबाय आरो एसेब्लाबो गोलाव जानो मोनबाय ओमफ्राय जोङो गय एरि जाबाय रेस्ट लाबाय आरो जाखांखां ओमफ्राय जोंहा नैबे बिबोनांनावनो फैदों आरोना जोंना बिबोनाङा बेनो लाय जोंना बिबोनां सनाया आरो जानला मेनला नङा खथ्थ' संनानै जाहोबाय जाख'लायनो हायि दाउ बेदर दाउजों सबायजों अमा बेदर ना भाजा फुजा सातनि पापड़ हरेक A to Z बिबोनांनाव जाबाय आरो जोङो बेनो जोंना बिबोनाङाहाय बबेनि जाखो खिफिदों खोमालै नै बे समाव बिसोरो गय बारिनि सेंग्रा सिख्लाफोर सोलोंना नायनो आङो सिख्ला सोलाय ओमफ्राय बे समाव जों हायेन गोमोन ओंखाम संनो नालाय जों नुवाखैनो आदसा बे मोसानायखौ नुवाखै नै मालाय संग्राय गादावा जोंहा बिबोनांनि बेवाइनि मबाइलाव साबसक्राइब खालामना होदों आरोना नै ओंखारखाबायमोन मानो दानफैगोन
जाबाय बोरमायानो हमदोंमोन खोमा बोरमाया हमदोंमोन दां थांनो ओंखारबाय नै जोंहा ज' ज' जाजाय गसंस्रांजोब्बाय ओमफ्राय आदैया एसे नाहरदो आदैया एसे नाहरदोलाय नै आदा नै बिनानाव औ बिसिनावनो फैदों आरोना जोंनाव आलासि जाफैदों बिनानावा औ ओमफ्राय दा थांनायनि सम जाबाय मोनाबायबो बिदाय लालायलायनोसै आरोना जोङो ज'यैनो दा मादैया जोंनि चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामदो बेनिखौबो संग्राय गादावखौबो आदानिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय आदा सावगारियाव आलासि जाफैदोंमोन औ आदानि गामिनिफ्रायबो सोरबाफोर नुसनबायदोंबा माने अननानै सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरो नैबे बिथांनिखौबो ओमफ्राय लोगोसे आंनिखौबो खालामनानै होबानो जाबाय आरो आंनिया आरएस फेमिलि बेनिया संग्राय गादाव आरो लोगोफोर औ जोंनि फेमिलिखौ नुबाय थासिगोन आरो एबारहाय मारै मारै नै जोंहा बिलाइस्रि बिबोनांनि बिजावजालि ओमफ्रायहाय नै ओरैजाय दङ बिलाइस्रिनि बिबोनां आरोना मंगलियानाव होनदों नामा नोंना न'आ मंगलियान गयबारियाव होनदो बेना न'आ बिसोरबो ज' फैदों आरोना बिस्राबो बोराय बुरै ओमफ्राय बिस्राबो बिदा फंबाय बिजावजालि ज' जोङो लोगो मोनलायबाय ओमफ्राय दा जोङो थांनायनि थाखाय बिदाय लानोसै आरोना बिबोनाङाबो नै एसे साबसिन जादों बारा गोबाव खालामबाय थाला जोङो एसे बैसागोनि सनमान लालायनोसै आरोना आथुर जाफ्राय लोगोफोर जों सफैनायानो बहुद लेट जाखादों नालाय ओमफ्राय दा नैबे जोंहा बिबोनां बिलाइस्रिनि बिजावजालिमोन आरोना लोगोफोर मोनाबायबोमोन नालाय मोसौ लायनांगौ इरिनांगौ बे टाइमाव थ' बिथाङा माने थांग्रोनोसै होननानै जोंखौ बिदाय लालांग्रोनाय जाबाय आरोना दे जागोन दे दे बिबोनां सना जिउ गोलाव जाथो औ अब्ला बबेयाव थाबथाबाय दे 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 आनि बिबोनां सना थांसै दे थादो जिउ गोलाव जाथो दे दे नांलायला दे बेफोरनो जाबाय बर'नि आसार खान्थि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय आरो बेनिखायनो जोंना बेनो बिबोनाङा ओमफ्राय बिदा हाखु दाखु खालामबाय नोंसोरो बांद्राय सानसेखौनो थाफैबाय जों आरो मानो हाखु दाखु जाबावनो सानसे थाबायथ' आरो मानसिलाय सानजों बेखौ नांलायला हाबलायलांबाय रेडि खेबखौ मानसि सानजों बाय बाय बैसागुनि आलासि जाफैबाय थांनोसै जोंहा दा बाय बाय थाथ'दो बयबो बाय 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 गासिबो थाथ'दो आदा नै बिनानावनि ब्लगाव नायदो बयबो सापर्ट खालामलायदो जोंनि जाथि खुरमा सिनायलायनाय औ सिनायबायना आलासि जालायबासो एसे बयबो नायलाय औ नायनांगोनथ' आरो सिना जाना दंलायोबा आरो मोनबावगोन औ आहा बैसिनाव थांनांगौमोन बिलाइस्रिनाव फन हरदोंमोन ओमफ्राय दा नै इसराबो खाना जानाय ओंखायनोथ' उनाव जासिगोन बे ओमफ्राय जोंना बिबोनांनि बिखुनजोआ नै मोसौ लायनानै लास्ट जाबाय आरो लोगोफोर